मेरी यूट्यूब चैनल में स्वागत है आं दिनै बजाराव थांनो नागिरदों बजारसे लोगोसे आरो आधार कार्डआव थांनो नागिरदों आधार कार्ड बनायनो थांनो नागिरदों ओमफ्राय लोगोसे बजारावबो थांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय थौदो बिदि थौदो ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै लोगोफोर आं दा थांगासिनो लामाना थाबायना थाबायनासो थाङोलै लोगोफोर गारि गैया मोनबाय लोगो मोनबाय आङो दा टमटमावबो गाखोसै लोगोफोर गुन्दै लानोसै लोगोफोर दा बेयाव बजाराव सफैबाय लोगोफोर नै बेयावनो बायसां बायलायो दख'ना थुख'ना हाबदों जोङो मा बायनोनो हाबगासिनो नै दुखानिया आंनि जायथाय आं गोसोआवलाय आनैमोन फानदों खोलागोन दामया बिदिनो बजारा नै इसोर आनैमोना मोजां दख'नायाबो नोंथांमोनाबो बायनो हागोन नै गोजौ मानि दं मोजां दंथारो मोजां दं नै बेफोरबो दख'नाया नै जोंहा मामाया लाजेनबाय बेखौ नै सारि लादों बायगासिनो नै नै बेखौनो लाबाय मामाया सारि सयस'नि 420 400 इंलिसाव बुंना होदो 420 लाबाय आंनि मामाया आंबो दा नै बेयावनो सिम्पु ओरै लागासिनो लोगोफोर सिम्पु ओमफ्राय काप बिदि लागासिनो बेयावनो आङो आधार कार्ड बानायनोसै जोंनि बे बजार खाथियावनो बे आदायानो बानायग्रा नै लोगोफोर बे आदायानो बानायो बे आदायानो बानायो आधार कार्डखौ ओमफ्राय बेयावनो खालामसै आं लोगोफोर आदाया
दा बानायखांबाय आङो दा न'आव थांफिननोसै नै बानायखांबाय ओमफ्राय मामाहाबो जासिगोन आब'आबो आधार कार्ड बानायबाय आंहाबो बानायबाय मामाथ' खालिनो बानायबाय नै लोगोफोर बाजाराव हाबबाय मैगं थाइगं बायदों लोगोफोर Bekon banda sini bebo. Bebari manci mandeng kan. Hei, balana. Logoper ang dah nol sampai pinbai. Video kita nanti tonasai. Zai subscribe kama kai onnana subscribe like comment share kama next video komen naik ban za tarbede nggak bisa lagi.